हेलो लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर दिनै आं जोबोद इन्टारेस्ट मोनदों बा ओरैबायदि गोसोखौ एसे गोजोननाय मोनदों आरो एसे नङा एसे गोबाङैनो गोजोननाय मोनदों तो मोनसे आंहा बिराद डाउट दंबाय थायोमोन दे माने मोनसे टेनसन जाबाय थादोंमोन तो आंनि इउटुब चेनेलखौ लानानै गुड बडलेण्ड चेनेलखौ लानानै नाथाय बै डाउटआ दिनै क्लियार जाबाय आरो आंनि टेनसना माने फ्रि जाबाय आरो बे मानि थाखाय जाखो नोंथांमोननि सापर्टजों बा नोंथांमोननि अननायनि थाखाय नैबे बुस्थुखौ आं दिनै नोंथांमोननि सापर्टजों नोंथांमोननि अननायजों माने फाइनालि मोननो हाबाय तो बिनि थाखाय नोंथांमोनखौ जोबोद साबायखर नोंथांमोना आंखौ जेसेबांखिनि सापर्ट होबोबाय आरो नोंथांमोना जेसेबांखिनि आंखौ माने अनबोबाय बिनि थाखाय नोंथांमोनखौ जोबोद साबायखर होबाय नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोमोनब्ला बा नोंथांमोना आंखौ अनामोनब्ला नोंथांमोननि भिउस मोनामोनब्ला नोंथांमोननि साबस्क्राइबार मोनामोनब्ला नैबे बुस्थुखौ आं इउटुबनिफ्राय मोननाय नङामोन तो सासे इउटुबार जानो थाखाय नैबे बुस्थुआ बिराद गोनांथार आरो नैबे बुस्थु नङाब्ला इउटुबाव माने गावनि मोखांखौ दिन्थिनाया ओरैनो बेकार माने इउटुबाव टाइम होनाया ओरैनो बेकार नैबे बुस्थुआ नङाब्ला बेवहाय माखासे पिन नाम्बार थायो बे सिङाव थायो आं बेखौ दा खेवसिगोन दा खेवनानै माने बे दिनैसो लाबोदों नालाय बेखौ लाबोनानै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों बेखौनो शेयार खालामसै नोंथांमोननो बिसोर दिन्थिनोसै होननानै नैबेखौ माने दिनै खोन्थानाय जाबाय तो नोंथांमोना जोबोर सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो थेंक इउ दा फार्स्ट मनिटाइज ओंखारो ओमफ्राय माखासे डकुमेन्ट्स बे खालामनायनि ओंखारो तो गोबां क्राइटेरियाफोर दङ आरो दासो बेखौ एप्लाइ खालामनो मोनदों ओमफ्राय दा बेखौ एप्लाइ खालामनानै आङो माने सोरनियाबा थाब सफैनो खिन्थु आंनिया माने बिराद गोबाव लाबाय आरो मास मोनसेनिबो बारा लाबाय 5 तारिखआव हरनाया दिनै 13 तारिख बा 13 तारिखआवसो आंना सफैदों आरो तो ओमफ्राय आं बेखौ लानानै एसे डाउट जाबाय थादोंमोन आं एप्लाइ खालामबाय मालायफोरना माथो थाबैनो सफैनो 20 दिननि गेजेरावनो सफैनो आंनालाय माथो दाबो सफैयासैले सफैगोन ना सफैला होनना मोनसे टेनसन जाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय टेनसन जानानै आं बेवहाय माने जेतिया एप्लाइ खालामदोंमोन आङो बेयाव मबाइल नाम्बार होनो रोङाखै तो आं नोंथांमोनखौ खावलायगोन इउटुबार जुदि नोंथांमोनाबो जुदि इउटुब चेनेल दङब्ला जेतिया पिन एप्लाइ खालामगोन गुगल एडसेन्स पिन डकुमेन्ट जेतिया आपडेट खालामगोन नैबेहाय माने मबाइल नाम्बारबो होफानांगौ मानोना मबाइल नाम्बार होयोब्ला नोंथांखौ जेनेबा पस्ट अफिसनिफ्राय पस्टमेना माने डाइरेक्ट कल खालामनानै नोंनो डाइरेक्ट खिथाहरनो हायो खिन्थु आं बेवहाय माने जेतिया एप्लाइ खालामनायमोन फन नाम्बारखौ होनो माने बावनानै थाबाय आरो बावगारनानै ओमफ्राय बेवहाय फन नाम्बार गैया नाम साम एड्रेसफोरालाय थिगानो गासैखौबो पिन कड गासैबो थिगखौनो होदों नाथाय मबाइल नाम्बारखौ होनो बावगारदों ओमफ्राय बेखाय आङो डाउट जाबाय थादोंमोन सफैगोन ना सफैला जागोन ना जाला आं फार्स्ट माने पस्ट अफिसावबो थांबाय पस्ट अफिसाव थांनानै खबर लाहैबाय ओमफ्राय बेबायदि बुस्थुथ' सफैयाखै जाबाय ओमफ्राय आरो नेक्स्ट सप्तायाव थांलायबाय नेक्स्ट सप्तायाव थांनानै ओमफ्राय पियनखौ फन खालामबाय पियनखौ फन खालामनानै ओमफ्राय पियना र' आं नायगोन हरनि समाव 9टा बा 9:30 फन खालाम आं नायनानै हरगोन होनबाय जुदि आं 9टा 9:30 फन खालामनानै पियनखौ सोंबाय अब्लाना बे बुस्थुआ सफैदों दंफैयो बेखौ गाबोन हैनाय जागोन होननानै पियना आंनो खोन्थाबाय दा बेखौ आं लायबाय फाइनालि लानानै दिनै फैबाय आं ओमफ्राय दा बेखौ एप्लाइ खालामसिगोन आरो लोगोफोर बेखौ मोनजासिम तो चेनेला 1K साबस्क्राइबार कमप्लिट आरो 4000 वाच टाइम कमप्लिट जाथारनांगौ आरो मनिटाइज जाखांनायनि उनाव नैबे बुस्थुआबो फैयो बा बेखौ एप्लाइ खालामनांगौ बे गोबां अपसनफोर दङ गोबां क्राइटेरियाफोर दङ बेखौ माने फुरा कमप्लिट खालामबोजोबनांगौ आरो दिनै बेखौ मोनबाय बेखौ मोननानै आरो माखासे गोबां खामानिफोर दंबावो आरो नैबे लास्ट नङा बेनिफ्राय इउज टेक्सफोर दङ आरो एकाउन्ट सोनायफोर दङ बिदिनो माने गोबां दङ आरो भिडिअ दा बुंसै भिडिअ बानायनांगौबाथाय बेसेबां आरो भिउसनि थाखाय मा भिडिअ बानायनांगोन तो दिनै गाबोनथ' नोंथांमोना नुखायोसै जायफोरा दिनै इउटुबार नोंथांमोना बुजिगोन माने जानला मोनला भिडिअ होयोब्ला माने भिउसआनो सासे सानै साथाम साब्रै साबा 10 जननि खोब फैयोब्ला 50 जन बिदि आरो बारा फैखाया तो भाइराल भिडिअफोर होयोब्ला माने बिराद भर माने भिउस फैयो आरो तो गावनि पार्सनेलि ब्लगफोर माबाफोर दिन्थिनाय मोजां माबाफोर होयोब्ला माने भिउसआ फैया भाइराल भिडिअ बांसिन फैयो लोगोफोर दा नोंथांनि
चेनेलाबो माबायदि अननानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो दा नोंथांमोना जोबोर साबायखर नोंथांमोना आंखौ सापर्ट होनायनि थाखाय दा आंना बेखौ मोनजासिम आरो मनिटाइज जानायसिम बोसोरसेनि बारा नांदों आरो बोसोरसे 2 मासनि गेजेराव आङो चेनेलखौ मनिटाइज खालामनो हादों आमफ्राय बेखौ मनिटाइज जाखांनायनि उनाव मास मोनब्रैसोनि उनाव नैबेखौ एप्लाइ खालामनो माने जेथिया मनिटाइज जागोन मनिटाइज जाखांनायनि उनाव माखासे डलार हाबो $10 नामा नांगौ जायो किसुमाना $10 नैबे अपसनाव फैयो एडसेन्स पिनखौ एप्लाइ खालामनायनि आंनिया माने $10बो नांलायाखै $7 ना $8 जादोंमोन बेवहायनो नैबे एडसेन्स पिनखौ माने एप्लाइ खालामनायनि अपसना नुजादों आरो ओमफ्राय एप्लाइ खालामबाय दिनै फाइनालि मोनबाय थ' बिनि थाखाय नोंथांमोनखौबो आं जोबोर साबायखर थ' लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि गोदान इउटुबारब्ला माखासे गाइडलाइनफोरखौ फल' खालाम सोरनिबा गाज्रि राव रायज्लायनाय सोरनिबा बुलायनाय सोरनिबा गाबनाय खुनाय बेफोरबायदिखौ बांद्राय होनाङा बेहाय माने गोबां इउटुबा माखासे भिडिअफोरखौ ब्लक खालामो आरो मनिटाइज चेनेलबोला माने बेहाय डलार होआ आरो सोरबा जुदि हिन्जाव मानसि गाबगु खु जानाय बा सोरबा बुलायनायनि एकदम बुलायनाय बा गथ'फोरनि गाबखौ गुसि बुलायनाय लान्थि गथ'फोरखौ लान्थि लंथं दोननाय बेफोरबायदि भिडिअखौ होनाङा आरो थै लाला लिलि नुजानाय एक्सिडेन्ट जानाय एकदम डाइरेक्ट देखायनाय बा हिन्जाव मानसिनि माखासे फट'फोरखौ सोरबा भाइरेल जानायखाय बिदि माने फेसबुकखौ डाइरेक्टलि होनाङा एसे ब्लार खालामनांगौ गासैबो माने ब्लार खालामै होनांगौ दा नङाब्ला माने चेनेला एसे प्रब्लेम जायो गोबां प्रब्लेम जायो आरो माखासे भाइलेन्स स्ट्रिकफोर बिराद फैयो आंनावबो मोनसे स्ट्रिक फैदोंमोन खिन्थु बे वार्निंस फैनाय थ' मोनसे गामिनिनोमोन मोनसे फेसबुकाव भाइरेल जानायमोन नैबे भाइरेल जानायाव मोनसे गाज्रि लेंगुवेज बाहायनाय दंमोन नैबेखौ होनायनि थाखाय इउटुबा डाइरेक्ट आंनो स्ट्रिकनि वार्निं हरदोंमोन ओमफ्राय बेखौ आङो दानफिननो हाबाय बेखौ दाननो थाखाय मास मोननै नांदों आरो मास मोननैनि उनाव इउटुबा माने गावनो दाननायनि अपसन हरबाय आं दाननो हाबाय ओमफ्राय दा बेवहाय माने गाज्रि राव रायलायनाय दंमोन बेफोर माने भिडिअखौ इउटुबा गावनो डिलिट खालामखादों आरो माखासे भिडिअफोराव डलार होआ $11 खालामनानै होयो नैबेखौबो नोंथांमोना आन्दाज खालाम थ' माखासे गाबनाय खुनाय माबा माबि जुदि बांद्राय माबाफोरखौ होयोब्ला इउटुबा माने एड्स सालाया माने जाय एडभार्टेन्स होनो बे बुस्थुखौ माने सालाया आरो $11 खालामना होयो ओमफ्राय भिडिअआ बिराद खम सोलिगोन भिडिअआबो बांद्राय सोलिनो नागिरा बिदि थ' नोंथांमोनाबो गोदानैब्ला माखासे गाइडलाइन स्ट्रिकफोरखौ एसे आन्दाज खालामनानै भिडिअफोरखौ हो नङाब्लाबो माने चेनेला मनिटाइज जानाय नङा आरो मालायनि कपिराइट स्ट्रिक हरजाथाव भिडिअफोरखौ माने होनो नाङा आरो मेथाइफोरखौ मिउजिक लागायोना बेकग्राउन्डआव मिउजिक लागायो सोरबा डाइरेक्ट माने मिउजिकखौ होनाङा माखासे मिउजिक बेकग्राउन्ड मिउजिकखौ इउटुबानो डाइरेक्ट होखायो बेखौ क्रोमाव थांनानै सार्च खालामनानै क्रोमनिफ्राय डाइरेक्ट मोनखायो बेखौ माने इउटुबा गावनो बेकग्राउन्ड मिउजिक होयो जानला मोनला माने इउटुबनिफ्राय लानानै कपिराइट न' कपिराइटब्लाबो बे सानसे माने कपिराइट फैयो आरो मालायनि स्ट्रिक हरबाथ' माने चेनेला डिलिट जानायनि चान्स थाखाय डाइरेक्ट डिलिट जाखायो बेफोरबायदि थ' कपिराइटआव चेनेला डिलिट जाया जेबो प्रब्लेम जाया नाथाय नोंहा डलार जानाय नङा नोंहा इनकाम मोननाय नङा थाइसेबो इनकाम मोननाय $1बो माने मोननाय नङा जाय बे मिउजिकनि बेकग्राउन्ड मिउजिकनि अनार नैबेनावसो थांजोबो बेफोरबायदि जायो आरो दा बेखायनो नोंथांमोना माखासे गाइडलाइनफोरखौ फल' खालामनानै नोंथांमोनाबो नाजाबाय था नैबे बुस्थुखौ मोना थ' लोगोफोर नोंथांमोनखौ आरो फिन खनसे लास्टआव माने रोजा साबायखर बावबाय भेरि थेंक इउ नोंथांमोननिसिम नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनो थाखाय नैबे बुस्थुखौ मोननायसिम थ' आं नैबे बुस्थुखौ उनावहाय माने भेरिफाइ खालामसिगोन आरो नैबेहाय माखासे भेरिफाइ खालामनायनि नाम्बार थायो बेयाव कड नाम्बार पिन नाम्बार 6टा नामा पिन नाम्बार थायो आरो नैबे बुस्थुखौ माने होनांगौ नोंथांमोनाबो जेतिया जागोन गोदानब्ला उनाव मोनथिगोन आरो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोननो नैबे बुस्थुखौनो आंनि माने मोनसे साक्सेस जानाय इउटुबनिफ्राय बा आंनि डाउटआ क्लियार जानाय आंनि टेनसना फ्रि जानाय नैबे भिडिअखौनो बिनि गेजेरजों शेयार खालामबाय थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो थ' उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय